Phá nè. Hello. Ở nào lại? Ai good nè. X-Men लोगोफोर हेलौ लोगोफोर आंनि बे कबिटा इउटुब चेनेलाव लोगोफोरखौ गोसो गोरबोयै खुलुमहरग्रोनाय जाबाय आरो ओमफ्राय मोनसे साख्रियाव थांनो नागिरदों लोगोफोर साख्रि मोनबाय आंहा दुब्लिबारियाव ओमफ्राय लोगोफोरनि एसे खिथालांनोसैलाय आरोना दिनै नायलांबाय थादो ओमफ्राय सोरबाफोर गोदानै दङबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो नुदोंबा ओमफ्राय शेयार खालामलाबायनानै होदो काटिंनिखौबो एसे थर बिदिबा देखायलांबाय थानोसै लोगोफोर दखानावहाय आङो सिनि साफात लांनो नागिरदों आरो जोंनिथिंहाय साहा होलायलायनांगौहाय हाजिराफोरनो साहा जौ बेदर थाजोबनांगौ आरो ओंखायनो साफात लानो साफात मोनबाय दे लोगोफोर सिनि लांसै दखानाव फाननायखौनो लांसै आरोना ओमफ्राय मेथाइया बैयाव लांसै बिस्कुट गैया न'आव बिस्कुट लाथ'वाखै दामानि बेस्थ'थार नालाय खामानि मावनायाव सिनिखौनो बबासो लानोसै सबाय फोनाय जायगायानो गोजानथार नालाय ओंखायनोथ' सिनि साफात लांजोबनांगौ जायो आरो ओमफ्राय न' खाथि दं नालाय इयावनो फोनायाव ओमफ्राय दा साफात लांनानै फोनांनाल' होनोसै ओमफ्राय नै गाइखेर लाबाय गाइखेर नै आधा केजि गाइखेर लायबाय बा स्कुलाव थांग्राफ्रा नै गथ'फ्रा 50 ए हरबाय गथ'नो नै लोगोफोर दा सबाय फुनायावहाय हाजिराफोरनो साहा होनांगौ नालाय ओमफ्राय साहायाव मेथाइ बायनो थाखाय नै बिस्कुट गैया नालाय न'आव ओमफ्राय बिस्कुटखौ लाबोनो मोनाखै ओमफ्राय दामानिहाय माबाखौनो दखानखौनो होथेनो मोनाखैना मानसियाबो गैया नालाय मुरि लांसै मुरि लांनांसिगोन मुरिखौनो लांनानै हैसाबनायसै आं नै आं माबा दंखायो मना जायाबालाय जोंना मुरिखौनो जायो थांसै नै स्कुल टाइम जाबायना गथ'फ्रा राथा बुरि होनो बेखौ राथा बुरि इन्टारेस्टिंल'खा मा लानानै फैखो हाब माबा गैया आरो नोंना माबा आयौ नै जेनेबा हले थफि हमनानैसो माबानोसै ना नै थफि हमनानै खानाय जाथि जायो नै खानायानो जाथि जाजोब्बाय खासि लाखाबाय नै खासि फैद' नायलाय फिसालाया माबायदि फैदों ओइलाय हनै आनै मोनाव थांनो थां हा मा सानो बानांगौ खामला माइ हानायावनो साहाखौनो मोनलोङाखै नोंसोरो ने ना मोनलोंदों नोंसोर साहा मोनलोंदों माइ खामला हानानै जोंना माबाग्राफ्रा मा होनोमोनलाय सबाय फुग्राफ्रा आसोल गोजासो जोंहा दा साहा लोंबाय आरो नै सबाय फुखांनानै ओमफ्राय नै ओरैथिंबो लोंबाय आइमोना ओमफ्राय नै ओरैबो दङ आरोना लाजियो गथ'फ्रा नोगोदनो फैदो ओरै फै साया ओमफ्राय नै आंना खुरैयावसो गोदो बुरि बुरिया बिदि लोङोनो नै बिदि लोंनोसै आंहा नै दाइसमोन सबाय फुनायाव खेबदोंना खेबाखै होननानै खोना बेवाया ए मालायबा खेबखोना माखो आबादारि मावग्रा फिसाय लानानै बेसेबां मावनो खानायबो खानो मोनला मोखांबो सुनो मोना नै मबाइलावल' साइज नुबाय मोगथाङाव नायोब्ला खलेब लेब नङाजायैनो खामदाबजोबबाय खावलायफ्रानो जाला खावलाय खामथाबबाय होननायाव खामदाबजोब्बायसो खामदामजोब्बाय दा खाम ए
बे माबायाव खेराइफ्राव खाम दामनाय बायदि दामबाय जानाय लोंनायखौ नुजोब्बायहाय नैबे बसखौ नोंसोर सिनायगोन ना सिनाया बियो आन्दारखि मिन्थिबाय ओरैबायदि आं दाखालि भिडिअ मोनसे रिल्स होदोंमोन ना सासे बोरायजों आंजों मोसानाय आरो ओमफ्राय एक्सआवनो बियो नैबे आसोलनि एक्समोन गोदोनि माने माबा खिथादों मा होनदों सोरजों बुलायोमोन आङो ओमफ्राय बिहावजों बानसो जौ लोंबाय थायो जौ माबा बिहावफोर जौ लोंग्रा सोरबा मोनोब्ला ओरैबायदि खालामायै बिहावा जौ फाग्लाबा नांबावगौमोननो थैनो दैयालाय थैखादोंना ने एफा गोदौनानै बोरै थैयालासिनो थाबावनांगौ गैया दिनै मिरामिस जौबो गैया बेदरबो गैया मुरिजों सा लोंलांदो होननानैसो जावैसो मानोबा फैदोंमोन होननायसो जाबाय नै मा खालामनो बुरैबायबो फिसा सासेयावनो बुरैखायो हिनजावफ्रा होननायनि ओरैबायदि सबाय फुखांनानै सानसुनि ओंखाम जालायबाय लाफाजों नाथुर मैथा बाथोन बानलुखौथ' नै बरिया फाजा खालामनानै न' जानोसै ने जों खामानि मावदोंना मा होनदों